खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' दिनैहाय नै बेनो जोङो मोनफैबाय फैयै बेनो बायहाटा चारियालिनि जोंनि अफिसा जि प्रडाक्ट नांगौ आं बे प्रडाक्टखौहाय बेयाव लांनो फैनाय जादों आरो गोबां मानसिफोरानो आंनो अर्डार खालामदों नालाय ओंखायनो आङो बेयावहाय लांनो फैदों आरो माने एसे थाब खालामदो जोङो गोबाव जागोन नालाय ओमफ्राय जों एसांबो बारानि लानो हायासै नांगौखिनि बेसादखौ जों मोनासै गासैजों 20,000निल' लानो हाबाय आरो जुदि सोरनोबाफोर नांगौब्ला आंखौ खोन्थाहरबानो जाबाय आं नाम्बारखौ होना होगोन आंखौ कल खालामहरबानो जाबाय नै दाहाय जोङो ओंखाम उखैनानै बे फिसा हटेलावनो माने जानो थाखाय हाबफैबाय आरो नायलांबाय थादो जों मा जायो मा जाया नोंथांमोना नै जानायाथ' जागासिनो जाबाबो मोदोमानो फुंनो रोङा दाउब' गोरानसो मानसियानो बिराद लाजिनायबो मोनो बिराद दुखुबो मोनो आङो मोदोम फिसाखायनो माला बेलेगा एसा मोजां मटिटि आंलाय मानो दाउब' गोरान या इसोर आंखौबो मोदोम गिदिर जाहोदोब्रा दे जाना हो जाबाय था नोङो होमबासो मोदोम फुंगोन ना जों दायोहाय जाखांबायबो आरो जेसांखिनि नांगौ बुस्थु दङमोन बेखिनि बुस्थुखौहाय जोङो लानानै न'थिंजाय थांफिनगासिनो दङ आरो दायो जोबोर माने मोनाबायबो ओंखायनो आं एसे गारिखौ स्पिड सालायगासिनो दङ आरो सिगांथिं आङो जि नांगौ बेसाद लानाय बे बेसादा कार्टन मोननै दङ जोबोर माने खस्थ'बो जादों थेवबो आङो माने खस्थ'बाबोथ' लांखानांसिगोनानो मा खालामनो उपाय गैया एसे मोनाबिलिनि आरो मोजांबो नांबाय गुसु बार एसे डायलग मारिबो आं गारि सालायलांबाय थादों आरो आंनि भिडिअखौ जाया नायनो मोजां मोनो अननानै शेयार खालामनानै हो जेसे हायो लोगोफोरनो अब्लासो आङो नोंथांमोननि गेजेराव थाबैनो भिडिअ लानानै फैनो हागोन नालाय आरो दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो आंखौ थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरो
दायोहाय आङो भिडिअखौबो बारा गोलाव खालामला आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन मोनाहाबायबो नालाय नै सिगांथिंबो माने मोननै कार्टन दङ आङो एसे गोख्रै सालायनानै आं न'आव थांनोसै थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जाय नोंथांमोना जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ अल